हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आरआरबी जायनाखि नोंथांमोना साख्रि एप्लाइ खालामना दोनदों एबा नागिरगासिनो दङ मोननैसो बिग आपडेट सफैदों जों बेखौ नायगोन आं गोबां बिजि दंमोन बेखायनो आपडेट खालामनो हायाखैमोन दा नोंथांमोननो लारि लारि आपडेट होलांबाय थासिगोन दा गोबाव खालामा जों फैखाबाय अफिशियेल वेबसाइटआव आरआरबिआव गुवाहाटी जनाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनबाय थागोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा जोङो दिनै 28 नभेम्बरनि मोनसे लेटेस्ट आपडेटखौ जों नायनोसै मानो होनोब्ला बेबायदि प्रब्लेम जायोबा जों मा खालामनांगौ एबा गोबां गिनाय जायोना एग्जाम होनो हायाब्ला बेखौ आं बेयाव नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा ओरैबायदि मोनसे घटना जादों जे आरआरबिआ एग्जाम लागासिनो दङना ALP एबा एसिस्टेन्ट लक' पाइलट पस्टआव जायनोखि बिथांमोना माने गोबां आइटिआइफोर दङ बा डिप्ल'मा दङ बिथांमोननि एग्जामा कन्डाक्ट जागासिनो दङ दा बेबादिनो मोनसे उत्तर प्रदेशआव ओरैबायदि मोनसे एग्जाम सेन्टाराव प्रब्लेम जादों बेनो जाबाय अनलाइन एग्जामाव ओरैबायदि रिस्कनि खोथा जायो माने माखासे सार्भार इसु जायो एबा टेकनिकेल प्रब्लेम जायो आरो दा बेखायनो CBT एग्जामा जादोंमोन बिथांमोननिया अके दा बिथांमोननिखौ ओरैबायदि खालामबाय दा बे एग्जामा 29 खालि एबा गाबोन हरदों आरो बेनो जाबाय जोंहा 26 नभेम्बराव मोनसे एग्जाम जादोंमोन फार्स्ट शिफ्टआवहाय टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय माने बिथांमोननि एग्जामा साक्सेस जायासै आरो स' बेखायनो जुदि नोंथांमोना बेबायदि जायोब्ला माने गोदान एग्जाम बेबायदि मोननो हायो बेखायनो गिनांगौ जेबो गैया नोंथांमोना जेबो प्रब्लेम मोना दा बेखायनो जास्ट फरायबाय था जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा दा बेनि थाखायसो आं भिडिअ खालामदों मानोना गोबां सोंदों दा बेबायदि प्रब्लेम जायोबा नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव जेबो गिनांगौ गैया बेखायनो आं बे भिडिअ खालामबाय नोंथांमोना एडभान्स नटिसखौ खोन्थाखाबाय स' बेनिफ्राय गोबां नन टेकनिकेलाव एप्लाइ खालामदों दा बिनि एग्जाम डेट ओंखाराखै लासै लासै आरआरबिआ एग्जाम कन्डाक्ट खालामबाय थागोन दा जों एसआइ लेभेलाव थांग्रोनोसै बेनो जाबाय RPF पस्टआव अके जाय नोंथांमोना RPF पस्टआव नोंथांमोना एसआइ लेभेलाव एप्लाइ खालामदोंमोन दा बेनि मोनसे मोजां बाथ्रा एग्जाम कन्डाक्ट जासिगोन एबा नोंथांमोना एडमिट मोनबाय बेखौ डाउनलड खालामनो हासिगोन दा बेखायनो जों अफिशियेल नटिसखौबो नायगोन देन बेनिफ्राय कनस्टेबल RPFनि जेबो नटिस फैथ'वाखै आरो जेब्ला फैयो नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव मोनगोन जुदि एडमिट नायनोबा नैबेयाव दङ नै बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोननि आइडिखौ होनानै एडमिटखौ जोङो मा डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो अके दा बेनो जाबाय RPFआव स' बेनो जाबाय नोंथांमोननि एसआइ लेभेलाव देन कनस्टेबला फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव कनस्टेबलनि बागै आपडेटखौ मोननो हागोन दा बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामखौ नोंथांमोना मोजां होयो आरो डिसेम्बरनि एग्जाम जागायनानै हमना ला कनस्टेबला जानुवारि फेब्रुवारि एबा जानुवारियाव बांसिन जानाय चान्सआ दङ